तेलियामुरा बखाक्से मंगिया गामी ब्लक बाय खबजाक 18 मुरा एडीसी विलेज नि 43 माइल आमजायो शालकलक रमै पाम्प मेशिननि जुगोफानो दैनि जिंजालनि बागै सांग्रं शालो लाहार कतर कासलाइखा आमचानि लुकुरक दामनै तामै लाहार कासलाइफानो यागुलो DWS बेदेक कगरिखाय लाहार कासमा रसाविन हारजाखा कक्तमारगै साइबानखा मंगिया गामी ब्लक नि 18 मुरा एडीसी विलेज नि 43 माइल आमचाइनो खबै बिलाधन पारा तिप्रा बस्ती 41 माइल नि रयहाम छा गुछा पाराओ तै जुलजा आमचाइ तंगो आ आमचाइनि बररक बिसि लाई बिसि फायो गाहाम तैनि बागै जोंजालो कलाइना नांगौ आ आमचाइनि लुकुर पाम्प मेशिनो सिमिना हारे कुनु मते बानचिवि तंगो आमचाइनि लुकुर कक्सि चाका सालनै सालथाम रमै पाम्प मेशिन तैति सावै मानियां तंगो यागुलो तैनि सानमं सानै सांग्रं साल फुङो 18 मुरा हाताइनि आसाम आगरतला लाहार कतरनि 43 माइल आमचायो लाहार कतर कासलाइका लाहार कासमानि कक्तमामानि पातिमा थायो थाङै सगैका मंगियागामी थानानि पुलिस लाहार कासनाय रकबाय कगरक सालै लाहार कासमा रसनानि बागै शाखा उलो पातिमा थायो थाङै सगैका तेलियामुरा बखाक्सते पुलिस तांफां प्रसुन कान्ति त्रिपुरा आमचाइनि लुकुरकनि सानमं DWS बेदेकनि कुचुक आजुक थाइनि बारजा मानजाक रकबाय कक सामाउलो लाहार कासमा रसाविन हारका 43 माइल नेशनल हाईवे 8 मंगियागामी थानानि आन्दाराव ब्लक मंगियागामी नो आरानि लुकुरक दैमाया हनै ब्रक लामा कासलाइखा मालफुं दंनो ओंखाय ब्रनि दाबि अंखा ब्र दैमान दैजे ब्रनो रिमानि नखा सालतामका काहानो रीति मतो ब्रक दैमाया समय मतो ओंखाय दैरिफानो दै जे ब्रक नांमासो ब्रक न दै साफिसियेन्ट दैमाया आबनि बागै ब्रक लामा कासलाइखा लामा कासमानि परे ब्रकनि दाबि अंखा जे DWS नि अंगै ब्रकनो कगिना बागै जे ब्रनो दै काहामकाय दिना बागै नै ओंखाय आरो थांका मानजाखा DWS नि खरकसा इन्जिनियार थाङै कग्रिखा ब्रनो जे तिनिनि सिमि ब्रनो माने जे तिनांमानि फुङाव बायसा सारि बायसा तिदिने हने प्राय घन्टा 2 घन्टा लामा कासलाइखा ब्रक হ্যাঁ আশ্বাস রেখা ব্রকনো কগ্রিখা যে ব্রক তিদিনে तेलामुरानि शिबजनी कक्थुम ब्यूरो रिपोर्ट खुम्पुई।